Tapi nos pajak. Aku telah kacang gokon. Rata Nogo dah di sana siang. Naga cara pasti. Laksmi ni siapa sih? Oh enggak sama. Ani karena itu nukla di masa panjang tu ada nama. Perlu tahu ada apa? Ada masalah nukla. Ada apa tadi? Masalah ada masalah. Tahu burang para ada apa? Ada masalah. Ajar juga ada masalah ni. Awal serangna awal risunai hostel tilain tha mane taman halai tiarlem hoite SG group hoite jono order mane bolte jono meeting khai jono sao mane je risuni thamai risuna ge kono sujog sujata tomo gari ni mechanic ba awo nursing করে না যে কোনো সুযোগ সুবিধা তম টিয়ালেম হতে আইনি সাও হালাই জন তো এসএজি সামতাই তম জন খানা হালাই জন তিলাইন থাংলে বরংনো হালাই তিলাইন থাও বলতে জন তো যত যোগাযোগ খাইছে তিলাইন থাও কয়েকজন তিলাইন থাঙা তিলাইন থাঙै হালাই ব অনেক ফেরই ফেয়া 10 জন তিলাইন থাঙা 10 জন বলতে আনিনनै 4 জন 6 জন জনস 10 জন এরপরে হালাই অনেক ফাইयै হালাই আর 3 জন তংগো দগ तीन जन तंगुआनी आलाई जे फाइने जन्डिस मानजाय काइनि फायो बुरि बासा सि जन्डिस मानजाय काइनि फाइमानि बहै रिलानि नि फिरै था आनबो सा किन्तु रिलानि थांफुओ आलाई सारंनबो साबो खबरै थाइ रिलाय हा लायै फेरंनाय फलाय सि लाक्ष्मी त्रिपुरा लाय सावो आंबो नगय बाहा यंतांनि न थांनाय छुटि लागै नै सालाय आफाग बाबाबो हिन्दी हलाय नि साफो लाय सालाय मेडाम रंग साफां न थानाय छुटि लागै नि सागै आलाई लिस रहा माने बिनि सय रहा आलाई 4 तारिय फेरै फाइनाय नि सावो 4 तारिय फेरै फाइनाय नि सागै अखय थाबो माने सिरो हस्टेल लाय बिनि आफारंग साफो 3 तारिय फाइनाय नै आलाई बिनि साकांनि बो सालहा माने बो बुधबार दिन फायो मंगलबार दिन हलाय बो shopping खालाय जाखो किन्तु बिनि रां असुकरै गनि रां मानहा जों सामिया बिनि आफारखौ साफो रां बरनि सुमान हानहालै आनो बरखौ आइखौ साफो लाय shopping खालाय माने रिरावबो तिलाइन थांजा अदे काचामरो खिनांजा गनाले आफारनो साफो जलियानि मुखुङा गायनि दङ बङ साफो आनि बक्साखौ सानाय दिखै आलाय बागो थांहाफालाय सिबो चाकबासमा गायनि बे फैहा गेहाला मन्दिर गाननि केहालै जलिया सर विकासनि बगै फैहा फायै अतु दै तामा गाय फेना बक्स स्टेशन जे फैहा गाय मा फैयो फाय स्टेशन बाथाहा आलाय थांनाय समाव हालाय बङ साफो आलाय माने आंलाय राधानगर थांनाय आनि बन्दु दङ नि साफो आं न'आव थांया नि साफो आलाय बग फायाब्लेव जे गायनि सामा गायनि गारि गाय फेहा बास गारि दै हा तामहा जे टाइम टु टाइम गारि दङ गाय फेहा आलाय बो जखन बिनि मर्जी मते सिरो तंग्रो गले बोसे छुटि लाइथे माफानि न थानाय नै किन्तु माफानबो छुटि ग्यां न थानाय नै आलाय फायै सिरो बो तहा सिरो सपायहा स्टेशन सपायहालाय बो ओइना जागा थांनो सिखा किन्तु बिनि मर्जी मते सि तंग्रो माने कालाहा आलाय बिनि आफावबो फायहा आलाय बनो खिलाङै आलाय बो सिरिनि राधानगर थांनाय नै दंहा थांनाहालाय बुरो जागा थांनो सामिया जे बिनि बुखमानि बुखंनाय बुखंनि त राधानगर थांनाय नै खाना बो साइ खाना माने हलाय राधानगर थांनाय साइ खाना बनो खिलाङै जामा काइनि था बिनि आफाखले ओ ट्रेनिं रुम हला बो जागा ट्रेनिं रुम हलाय ओ माने आगरतलाव शिवगढ़ आर बो गुल बाजार साइड प्ले सिरो बंनि सिलेंनि सिन ओके हातम ऑफिस सिरो बो ट्रेनिं दै दं सिरो हस्टेल सिरो दं हस्टेल बिसिं किन्तु मोहां गेसिरनि बो छुटि लाइफ फायो जे कुसा बो चालक कुसा खाय हाखले बो न थांनि नै फायो बो सिरो ओइना जागा थांनाय नै बो सिरो दं रहा लाबा बिनि चालक बाय रिपोर्ट कालाय तो फाना फले ता फले रिपोर्ट कालाय तो मानि बो जदि मोबाइल तो बिनि याव तो फले बो कुसा रिसीव खालाय दिसो अनेक रिपोर्ट कालाय दङ पारानि बरबो माने बिनि खाय टेंशन ऑफिस नि बरबो टेंशन हले माफा अनेक टेंशन माफाले गामनि बायरि हा बो किन्तु बनो वान सौलि गया वान सयनाय दि गामनि बायसिरि हो गाम खाय फायदि आथै दं मानि चाइया हले जदि बिनि याव मोबाइल करि माने ओइनो बरन याव मोबाइल फानो कुसा कष्ट खालायै दया खालायै बनो मोबाइल यावरि दि चेष्टा खालायदि हलाय बनो बिनि बुमु हलाय बिनि बुमु औ लाक्ष्मी त्रिपुरा बखानि बुमु सा दानि बुमु सिद्राम बखानि बुमु सिद्राम त्रिपुरा बखानि सूर्य प्रसाद पारानि बुमु